हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे यूट्यूब चेनेलाव बरायबाय लोगोसे आं नोंथांमोननो दिनै मोनसे ब्लग दिन्थिनो सानदों बेनो जाहैबाय बैग्रि बागान मालि बिथा गोजोनपुरी होननाय जायगायावबो सासे सारा बैग्रि बागान गायदों आरोना बेखौनो आङो दिन्थिलांनो थामथिम जाबाय नायलांदो नोंथांमोना देग्लायसो फार्स्ट इयार दायो बिबार बारफुगासिनो दङ साराबो आंजों लोगोसे दंफायो जोङो बेखौनो नायदों आरोना एसे दायो फिथाइ थायहांबाय नोंथांमोनाबो नायलांनो हागोन नायलांदो नोंथांमोना बिबार बारजोब्बाय नै बियोथ' फिथाइ दंजोबसै नै फिथाइ बेबायदि फिथाइ थायबाय आरोना बेथ' फिथाइ गोजा नै देग्लायसो फार्स्ट इयार गायनाय दै देग्लायसो गायनाय बियो बिफाङा मानसिजों समान जाबायानो नै मानसिजों समान जाबाय सारनिफ्राय एसे मोनथिना लानि देग्लाय बिथाङा माबायदि मोनदों बैग्रि आबादखौ गायनानै मोनगोन बायदि सानदों ना मोना बायदि सानदों बेनिफ्राय माबायदि खस्थ' बेखौबो मोनथिना लादो नोंथांमोना जोङो सारनिफ्राय एसे मोनथिना लानि बैग्रि मालिकआनो जाहैबाय नै बे सार जोङो मोनथिना लानि बे आबादखौ मावनायाव बेसेबांसो खरस जाखो आरो माबायदि मेंटेनेन्स दं आरो बेसेबां खस्थ' दं गैया बिनि सायावहाय जोङो मोनथिना लानि सारनिफ्राय दे नोंथांमोनाबो खोनासंदो दायो आङो सारनियावहाय सोंनाय गोसो जाबाय बेनो दे बे बैग्रि मालिकआ नोङो जे बे बैग्रि आबादखौ मावबाय मावनानै नोंथाङा माबायदि मोनदों दायो बे समसिमाव आसा गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गोजोननायखौहाय बयनोबो आङो हरो आंनि मुङा प्रसेनजित नार्जारि फ्राय माखासे सिनायो आरो माखासे गोबाङानो सिनायाबो जानो हागौ ओमफ्राय आंनिबो मोनसे फिसा चेनेल दङ इउटुबावहाय खिन्थु पि नार्जारि क्रिएसन होननाय मोनसे चेनेल दं आरोखि बेयाव जुदि थांनानैहाय नायहैयोब्ला नोंथांमोना निस्सय नुगोन ओमफ्राय आं सम सम आपडेटबो खालामो ओमफ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बारा 7975202442 जुदि नोंथांमोना बैग्रिखौ जानो गोसो दङब्ला बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामब्लाबो मोनजानो हागोन औ मोनजागोन नैबे लकेसना जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट मालिबिथा बिसिडिसिनि सिङाव थानाय साउथ मान्दारगुरि होननाय मोनसे गामि दङ जुदि फैयोब्ला मालिबिथा जे बाजार बिनि एसे आफाङावहाय नामायबोनांगौ बेयावनो आङो नैबे जे मोनसे लांदां थानाय हा बेखौ आं गोबाव समनिफ्राय नोजोर होनानैहाय दङमोन ओमफ्राय बिनि उनावहाय मा आबाद मावोब्ला बेवहाय आङो एसे माने लांदां हाखौ सुफुंनो हागोन बे लेखायैनो आङो जे बैग्रिनि जे आबाद बेखौ सेलेक्ट खालामनानैहाय देग्लायहाय नो एक्सपिरियेन्स जेबो आंनियाव एक्सपिरियेन्स गैखाया प्रथम बारनि थाखाय आं बेखौहाय माने देग्लायहाय मावनाय जादों आरोखि बेखौहाय आङो मार्चआवहाय गायनाय जादोंमोन ओमफ्राय दिनैहायथ' नै अक्ट'बरनि 15 तारिख ओमफ्राय मार्चनिफ्राय लानानै नैबे दिनैनि अक्ट'बरनि 15 तारिखसिमावहाय जे बैग्रिनि जे थासारिया बेबायदि जाफैदों आरोखि दा बे मास मोनब्रै मोनबासो पिरियडआवहाय गोबां बेबायदिनो माखासे बे बैग्रिनि सोमोन्दैहाय बैग्रिनो मा मा नांगौ बेखौहाय जेरैहाय होनाय जाबाय गोबां बेवहाय खामानि दङ दासिमावहाय नोंथाङा बैग्रिया बे रोखोमाव फैबाय बेबायदि जाबाय दायो नोंथाङा मा सानदों माबायदि मोनगोन बायदि सानदों ना मोनाखै बायदि सानदों नोंथाङा जे बे हायावहाय बे आबादखौ मावबाय बेयावहाय गुबुन आबाद मावोब्ला जायोना जायामोन बिनि सायावबो एसे खोन्थाब्लानो जाबाय दा बैग्रिया
नैबे थासारिसिम सफैनायावहाय आंनि गोसोआवहाय गोजोननाय दङ। मानो होननानै बुङोब्ला दा नै नायोब्ला नुयो प्रतेक बिफाङावनो माने बिबारजोंहाय बुंफबना दं आरो। ओमफ्राय दा फ्रुटिं माने फिथाइयावबो कनभार्ट जागासिनो दङ। ओमफ्राय जुदि बे बिबारखौहाय नायोब्ला नै दासिमावहाय एसेब्लाबो माने खरसा फैगोन होननानै आं एक्सपेक्ट खालामदों आरोखि। माने मोनगोन होननानै आं आसा दङ। ओमफ्राय खरसाथ' माने दासिमावहाय 35 to 40 बेबायदि थांनानै दङ। आरो दासिमावहाय आरो खरसा बे फाइनाल नङा आरो दंबावो होननानै आं माबादों आरो। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय मेनटेनेन्सनि खोथा दंबावो। ओमफ्राय बेमारखौ लानानैहाय समखौ लानानैहाय मुलि स्प्रे खालामनांगौनि खोथा दंबावो। बेनिखायनो खरसा दासिमबो एन्डिं नङा दंबावो। औ स' दासिमावहाय 35 to 40 खरस जाबाय होननानैहाय मोनथिनो मोनदों। स' बेनिफ्राय बे हाया लांदाङै दंमोन ना सिगां? लांदाङै दंमोन आरो गुबुन आबाद मावोब्ला बे हायाव जायोना जायामोन? हायाथ' बियो लांदाङैनो दंमोन। ओमफ्राय गुबुन आबादफोर मावोब्ला जेरैहाय गुबुन गुबुन जे आबादफोर मावोब्ला बेवहाय नांगौ बायदि जायामोन आरो। आबादालाय मावोमोन खिन्थु नांगौ बायदि जायामोन। ओमफ्राय बैग्रियाथ' नैबे जायगायावहाय मोनसे आनकमन, दासिमबो जोङो आनकमनाखौनो होननांगोन। माने एभेलेबेल गैया। दा बेखौहाय प्रथमबार मावजेननाय जाबाय आरोखि। खुनु एक्सपिरियेन्स गैया। माबायदि जागोन बेखौ साननाय दंमोन। खिन्थु गायनायनि उनावहाय माने बेवहाय बैग्रिया आङो गासै 300 जार फुलिखौ गायनाय जादोंमोन। ओमफ्राय दा 300 जारनि गेजेरावहाय माखासे फुलिया गायखांनायनि उनावहाय बारहुंखाजोंहाय थैदों। गैयालाबो 30 दालसो फुलिया थैदों आरोखि। ओमफ्राय बिनि उनावबो माखासेया थांनानैहाय माखासे समावहाय ओमफ्राय दा एसे दुरबल जानानै दं आरोखि बे बिफाङा। माखासे हानि हासारनि माखासे प्रब्लेमावहाय आं बिदि स्टाडि खालामदों आरोखि। माने जि एसे बै साइडजोंहाय जे हा दङ बेवहाय बे बैग्रिनि थाखायहाय माने साबजाथाव नङा आरोखि। आं बेखौ स्टाडि खालामदों। ओमफ्राय माखासे जे बिफांफोर दङ बेथ' फार्स्ट इयार हिसाबैहाय दा नै बिदि जानानै दङ। जथेस्थ' होननांगोन माखासेखौ। ओमफ्राय बिनि गेजेराव गासैबो समान नङा, गोजौ गाहाया दङ आरोखि। दायो 300 जार गायदोंमोन ने नोंथाङा? 300 जारावहाय एक्सपिरियेन्स गैया हिसाबैहाय बेयाव खमैब्लाबो जोङो फांसेयावहाय पार बिफां जोङो लायोब्ला 5 केजि to 10 केजि गोदान आसा खालामदों आरोखि। गोदान हिसाबैहाय 5 केजि to 10 केजि बेवहाय आसा खालामदों। बेनिफ्राय बेबायदि बिफां जायोब्ला मोननोबो बेबायदि बिफां जायोब्ला बियो 10 केजिया फैगोन आरो। दा बेवहाय गोबां मेनटेनेन्स दंबाव, गोबां जोथोन लानांगौ। दायो फिथाइ थाइबाय, फिथाइया थाइनानैहाय बेबायदिनो बेमार हमो, नै ब्लाइट जायखौहाय बुङो ब्लाइट, नै बेबायदि दाग जायो। बेनिफ्राय गोसोम जानानै सिरियो। ओमफ्राय बबेबाया गोमो जायो, गोमो जानानै सिरियो आरोना। थ' बेखौहाय गोबां नोजोर लानांगौ। नोजोर लानानैहाय जोथोन लायाब्ला मोननाय नङा आरो। स' बेनिफ्राय एसे दुखु फोरमायबाय मालिक बिथाङा। नैबे माखासे जायगाफ्रा एसे फिसा फिसा जानानै थाबाय। मानो होनोब्ला बियो दैज्लाङावहाय दै जियायोनो। दै जियायनायनि थाखाय बे बिफांफ्रा नै माखासेया फिसा फिसा जानानै थाबाय आरो। दै जियायनाय जायगाफ्राव, दै थाबाय थानाय जायगाफ्राव बेबायदि मरा जायो, देरख'नो हाया जायो, बेबायदि आरो। थ' माखासेया बेबायदि जानानै थाबाय आरोना। आरो माखासेयाथ' देरबायानो, जथेस्थ' गावनि हानाय बायदि देरबाय। बियो जथेस्थ'। दा 300 बिफाङावहाय 110थासोआ बेबायदि फिसा जानानै थाबाय आरो ने सार? स' आंखौथ' मोनथिगौ नोंथांमोना आङो सिमोन गायनानै फार्स्ट एक्सपिरियेन्स। बेनिफ्राय देग्लाय सेकेन्ड इयार जोङो रानिं जागासिनो दङ। जोंनाबो फिथाइ थाइबाय। बेबायदि बिफां देरनोब्ला फ्राय
10 to 15 जायो आरो 10 to 15 केजिखौ बेवहाय फांसेयावहाय खानो मोनगोन होमब्ला 300थायावहाय 200था बिफाङावहाय 15 केजि खानो मोनोब्ला बेसेबां जायो नोंथांमोना हिसाब खालामब्लानो जाबाय स' मोननायखौल' नायनानैबो जाया बेवहाय गोबां मेंटेनेन्स दं गोबां जोथोन लानांगौ दा बेबायदि आरो स' फुलिखौथ' आंनो होफैनाय जोंनियाथ' जाब्ला एकदमबारे नागारनो बाथावथावमोन गोदैया दा नैबे सारा गायबाय देग्लाय बेवहाय माबायदि जायो फिथाइ थायोब्ला नोंथांमोना नुबावगोन आरो जुदि नोंथांमोना जानो गोसो दङब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जोंनावहाय ना सार हागोन नोंथांमोना जायफोरा सिनायखायो नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना मोनजानो हागोन आरो स' भिडिअखौ गोलाव खालामनो सानासै जोङो दायो थांनांसिगोन नोंथांमोना नुबाय बिफाङाथ' बरियायानो बे माखासेया बिफाङा फिसाब्लाबो एकदमबारे बिबाराथ' बारो बेबायदि आरो नोंथांमोना खबर लाफामबाय थादो ओइ सार बैग्रिया फिथाइया मोनबायना मोनाखै होननानै सोंहरदो कन्टेक्ट खालामदो आरो ना सेमोनजोंथ' एकदमबारे फनजोंसो फानजोबदों खुलायावहाय फाननो हायाखै गोदैया बैबो जानायो बैबो जानायो नैबायदि आरो स' देरहांबाय नै स' थेंक इउसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ